खुलुमबाय लोगोफोर आंनि MN फेमिलि ब्लग चेनेलाव फिन खनसे आरोबाव फरायहरनाय जालायबाय लोगोफोर फंनैसो खोथाखौ लानानै बुंनो सानलायबाय आं लोगोफोर दा जे फुरा भाइरेल जागासिनो दंना बड'लेण्ड निउसाव दामसावगासिनो दङ मिथिनायाथ' बयबो मिथिखाबाय नुखाबायबो जानो हागौ खोनाखाबायबो जानो हागौ थेवब्लाबो आङो फंनैसो बेखौनो बिजिरनानै बुंनो सानदों लोगोफोर बुंनाया मोजां जायोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो मोजां जायाखैबा जायाखै बेखौथ' बे मानसिनि सालाय हारा गैयै सालाय रायसन रायब्रुआथ' जाखायो नालाय होनबा नायलांदो लोगोफोर नायखांनायनि उनाव मा मोनो मा सानो कमेन्टआव लिरना हरदो आरो बेखौनो आङो सारि जारि खालामनानै फंनैसो बुंनो नागिरदों लोगोफोर सानावबो फिरफिलि भारा मारि नंगौआ बुंनो टाइम मोना रायलायनो भिडिअ बानायनो टाइम मोना नालाय लोगोफोर दा बेखायनो फुङावनो भिडिअ खालामखाबाय आं लोगोफोर दा बेखिनियावथ' नोङो मानसिबो गैखाया नालाय मानसिबो जाखाया इसिबां बेनि थाखायनो दानो भिडिअ खालामखाबाय लोगोफोर नायलांबाय थादो एबाराव आङो बड'लेण्ड निउसनि दामनायखौ होलांनोसै केमेरा गोनां मबाइल फनखौ बाहायनो मोननाय नंला बे नेमखान्थिया हाबा जानाय आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरनि थाखायल' जागोन नंगौ बे समाव आइजोफोरनि स्मार्टफन बाहायनायखौ बन्द खालामनाय जासिगोन केमेरा गोनां मबाइल फनखौ हाबा जानाय आइजोफोरा बेबारनिफ्राय बाहायनो मोननाय नंला फैगौ 22 जानुवारि सुबुंखान्थि साननिफ्राय बे होबथानाया गोहोम गोग्लैगोन नुबाय दा लोगोफोर मा होनदों बेनो लोगोफोर खोथाया बेसो जादों भुलखौ मावो सासे सानैया किन्तु खस्थ'खौ मोनो गासै माहारियानो अब्ला जोङो बै भुल मावग्राफोरखौ मा खालामनांगौ बुंदो लोगोफोर बिसोर भुल मावामोनबा बे सासे सानै भुल मावामोनबा गासै जोंनि बिमा माहारिया बेफोरबायदि खस्थ' मोननाय नङामोन हयथ' बेफोरबायदिबो आयेन बानायनाय नङामोन दा जिखिनि बड'लेण्ड निउसाव दामनाया आयेना जुदि आयेन कानुना जुदि सरकारा बानायमारोबा माखासे मोजां आइजोफोरा मोजां बिमा माहारिफोरा मोजां मानसिफ्रा बेसेबां खस्थ' मोनगोन नंगौना नङा लोगोफोर आजिखालिथ' गिदिर मबाइल नङाबानो केमेरा गोनां मबाइल नङाबानो जाला आजिखालि बयनावबो मबाइलावनो बेस्थ' जोबसै आजिखालि मबाइल गिदिर नङाबानो खामानियानो होआ अबा माबा मोनसे हरनांगौ थाखा फैसा गासिबो मबाइलनिफ्रायनो हरनो हायो आजिखालि किन्तु बे माखासे गाज्रि आखुनि आइजोनि थाखाय जुदि बेफोरबायदि आयेना सोलियोबा होनबा बेसेबां दुखुनांथाव लोगोफोर नंगौना नङा बेखौनो आङो सानदों आरो जुदि गमामा बानायमारोबा सरकारा बे आयेनखौ आरो सरकारा बानायनो हायो जेबोथ' माबा गैखाया नालाय सरकारा जुदि बे आयेनखौ बानायमारोबा माखासे आइजो बिमा माहारिफ्रा खस्थ' मोनगोन एबा दिगदार जागोन सलायनो एबा खामानि माबा माबिफ्राव बिराद हेंथा ओंखारगोन नंगौना नङा लोगोफोर बेनि थाखायनो जोङो बै माखासे बिमा माहारि गाज्रि आखु गाज्रि आखल गाज्रि आखुनि मानसि बिमा माहारिफोरखौ हमनांगौ बुनांगौ बिसिनि थाखायनो जोङो कयेकथा मोजां बिमा माहारिफ्रासो खस्थ' मोनो बा बदनाम जायो बा खामानिफ्राव दिस्टार्ब जायो नंगौना नङा लोगोफोर बिसिनि थाखायनो दा जोङो मोजां मानसियाबो बदनाम जायो मोजां मानसियाबो खस्थ' मोनो सानैसोनि थाखायनो नंगौना नङा लोगोफोरा नोंथांमोना मा सानो आंनि बुंनाया जादोंना जायाखै सारि जारि खालामनानै कमेन्टआव लिरना हरदो लोगोफोर बेखिनियानो बाय।